1000निबो बांसिन माने बाइक रेली बिश्वनाथ जिल्ला UPPL नि बेयो जादों बाइक रेली दिनै बेयाव 1000निबो बांसिन माने बाइक बे जायगानिफ्राय दिनै रेली खालामगोन बेयो जादों सिजौसा अरुणाचल बर्डार बे सिजौसानिफ्राय लानानै आप टु एकदम नौमारा गोजोनपुरसिम बाइक रेली खालामनाय जागोन दा बेयाव रायजो राजाफोरा जमा जादों जोंनि उदालगुरि रौता समस्तिनि 40 नं रौता समस्तिनि मानगोनां डक्टर निलुत स्वर्गियारी बिथाङा फैगासिनो दं दिनै बिथाङा फैनानै दिनैनि बे हाबाफारिखौ नैबे बाइक रेली बे हाबाफारिखौ बिथाङा बेखेवनानै होगोन बेखेवनाय लोगो लोगो बे बाइक रेलीया जागायसिगोन थ' बेयाव ओरैबायदि लाइन जादों नै दा ओरैनो टारगेटआ 1000 होदोंमोन बेनिख्रुइ दा बांसिन बेयाव बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों दा बे समाव रोखा जाबाय नैबे बाइक रेलीयानो फोरमान खालामो जि 40 नं रौता समस्तिनि डक्टर निलुत स्वर्गियारी बिथाङा फैबाय थानाय 22 तारिखनि जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव 100% माने 100% भट मोननानै बिथाङा देरहासार जागोन बेयो रोखा जाबाय बेक खालामो ओइ सेर लाइनाव बेयाव लोगोसे नोंथांमोना नुनो मोनदों बिराद समायना भिउ बियो जायखौ बुंदों सिजौसा सिरसा होनना बुंदों बेयाव माने पिकनिक स्पट दं दा बे सिंजों नैबे गेटजों हाबलाङोबा बे पिकनिक स्पटखौ जों नुनो मोनगोन दा बे जायगायावनो दिनै बिश्वनाथ जिल्ला UPPL नि जिथुनाखि माखासे सिनियर लेभेलनि दैदेनगिरि आरो माखासे UPPL सापर्टार वर्कार्स माखासे गासिबो रायजो राजा बिथांमोना दिनै बेयाव बाहागो लादों आरो बेयो मोनसे रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे जिथुनाखि बाइक रेली बे बाइक रेलीयानो फोरमान होयो जे फैबाय थानाय बिसायख'थियाव मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय जे UPPL सरकार बियो एकदम सिंगल पार्टी 25निख्रुइ बांसिन सिट मासि लानानै बिथाङा सरकार दागोन पावाराव फैफिनगोन बेयो रोखा जाबाय रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों थेंक इउ जिंदाबाद
Yang ini dari ada mau
Apa?